खुलुमबाय आंनि मुङा मुस्रि हेमन्त बसुमतारी बे समाव फोसावनानै आयदाया जादों जेंनानि दावहा फोथाराव जुजिनो सोरनो मा नांगौ समाजाव जेंनाया बारा जाबाय नाथाय बेफोर जेंनानि फिथाय गुबै जुजिग्रानि आंखाल जानायखौ नुनो मोननाय जादों अब्लाबो नाथाय बिनि गेजेरावनो सोरबा नङा सोरबा जुजिनायनि मिजिं लानानै जेंनानि थाखाय बुङो फै जों खोनासंना लानि बे जेंनानि थाखाय अनिप बसुमतारी बिथाङा मा बुंदों जेंनानि थाखाय आं बुङो जोंनि आंनिल' नङा बे नाथाय गुबैयै नोंथांमोननिनो नाथाय आं थेवबो बुङो जेंनाखौ सुस्रांनो जुजिनायानो आंनि जिउनि हान्थिनाय आगान आं अनि जेंनानि दावहा फोथाराव जुजिनायानो आंनि बिबान आं मिथिगौ नोंथांमोनहा दा समाव गोबां जेंनायाव गोग्लैनानै दं नाथाय आं नोंथांमोनखौ जोबोर मोजां मोनो आरो सिबियो बेनिखायनो आं नोंथांमोननि गोबां जेंनाजों जुजिनो दाबो नोंथांमोनजों नोंथांमोननि गोहोनि हेफाजाबखौ आंनो हो मानोना नोंथांमोननिनो सासे मानसि महरै मानसिफोरनि अनि जों खोनानो मोनबायदि बिथांनि बुंनाया मा हास्थायदों मा हांख्रायदों बिथांनि बुंनायखौ जों बयबो हेफाजाब होनो हाया दे फै जों खौसेयै बयबो हेफाजाब होलायनि दिनैनि बुंनाया एसेनोसै गोजोन्थों अनिप BBC